गिबियावनो सनामोन अब्ला जोंबो 50k फेमिलि जामारबाय आरोना लोगोफोर नोंथांमोननिसिम बयनिसिमबो आंनि नायगिरि सनामोन आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरनाय थाबाय जे नोंथांमोना जोंखौ 50k खालामनानै होबाय दिनै जोंनि नाजानाय आरो नोंथांमोननि सापर्ट अननाय गोबां अनसायनाय मोननायनि जाहोनाव दिनै माने जोंनाबो फेमिलिया बांबाय आरोना लोगोफोर थारैनो नोंथांमोननि अननाय आरो सापर्ट मोनामोनब्ला जों दिनै बिसिम सफैनाय नङामोन लोगोफोर आरो जोंनि खस्थ' खालामनानै जाखिनि जों हायो नाजानानै आरो लोगोसे नोंथांमोननि गोबां अनसायनाय मोननायनि जाहोनावनो जों दिनै बिसिम सफैनो हाबाय लोगोफोर थेंक इउ सो माच लोगोफोर बयनिसिमबो आरो जों आसा खालामो जे नोंथांमोनाबो जोंखौ बेफोरबायदिनो जेब्लायबो थुलुंगा होलांबाय थागोन जोंखौ अनसायलांबाय थागोन होननानै आरो माने जोंबो जेसेबां हायो हानायमानि जों मोजांनिफ्राय साबसिन बानायलांनो नाजाबाय थागोन दिहुनलांनो नाजाबाय थागोन लोगोफोर बेबायदिनो एखनबा रंजानाय एखनबा दुखु सुखु गासैखौबो जों भिडिअजों दिन्थिलांनो नाजाबाय थागोन दे लोगोफोर आरोथ' मानेथ' जों सानाखैमोन आरोना जोंनाबो माने 50k जागोन होननानै अब्लाबो गोबावजोंबाबो जाबाय आरोना दे जेखियानो जाया माने लोगोफोर आंथ' बिराद खुसिलै दिनै मिन्थिबायना बुंस'नो हाला आरो लोगोसे आंबो जोबोद खुसि जे जोंनि फेमिलिया दायो एसे बुरजा जाबाय आरो न' हाबाब आयंमोन आदैमोन नै जोंखौ नायनानै मोजां मोनग्रा बयनिसिमबो जोंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरबायहाय दाथ' जोंनि खुसिखौ फोरमायनो रावानो गैला मिन्थिबायना लोगोफोर माने थारैनो जों जोबोद खुसि आरो जायफोर फंबाय बिनानावमोन आदा आब' बाजै आदै मादै गासैनिसिमबो जोंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनग्रा जोंखौ मोजां मोनग्रा आरोना बयनिसिमबो लाभ इउ दे आरोथ' मोनसे स्पेशल थेंक इउ जायफोर माने जोंनि भिडिअआव 2000 लाइक एभ्रि भिडिअआवनो होयो आरोना आं खनसे स्राय मिनिना होनसैलै मानो होनबा नोंथांमोना लाइक होनो बावखाथारा ने 2000खौ जेब्लायबो होखाथारोलै थारै मेहेर आथ' जाबाबो जायाबाबो नायनानै होयोना लोगोफोर नोंथांमोना जे आयो एसेबां साबायखर बुंगोन एसेबां खमसोबाव लोगोफोर जोंनि भिडिअआथ' एसेबां पारफेक्टथ' जाया अब्लाबो माने खायफाया माने मोजां मोनाबो जानो हानाय नाथाय खायफाया जोंनि भिडिअखौ नायनोबो मोजां मोनो आरो न' ओमफ्राय आंखौथ' नायनो बाखाथारनाङालै ओमफ्राय एमिनिसिमबो थेंक इउलै माने आंखौ दिहुननायनि थाखाय आरोना मेहेरखौ आंबो माने आंनिनो फाग्लि गोसोखौ नायनो मार मोजां मोनोलै मिन्थिबायना दे जागोन दे मेहेर ओमफ्राय र' लोगोफोर लोगो मोनगोन जोंबो माने हाथरखिजों आंजों आरोना नोंथांमोना सोंहरबाय थायो र' दे लोगोफोर फन नाम्बारखौनो बावलायलांबायसो नङाबाथ' लोगो मोनलायसिगौमोन इस थाब फैफिनदोलै सना ओरैनोबा मेहेरा दुखु जाथारबायना नों गैयैखाय दे अब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअखौ नायलांदो दे सनामोन नायनानैल' दाथांदे ओमफ्रायो साबसक्राइबफोरखौबो खालामलाबायना होथारलै एसे बारायबावो खोमा जोंना फाग्लि गोसोनि फेमिलि आरोना दे अब्ला लोगोफोर नायलांदो भिडिअखौ बयनिसिमबो आरो खनसेबाव थेंक इउ ओमफ्राय जोंखौ नायनो बाग्रा माने जोंखौ मोजां मोनैफोरनिसिमबो थेंक इउ थाबाय दे मानोना जों रावखौबो गाज्रि मोना बेखायनो थेंक इउ स' माच लोगोफोर जाथ'बायलै दे भिडिअखौ नायलांदिनि बिहामजोआथ' जोंखौ माबोरै नागारनानै थांखो दिनै जुरि बेनोथ'लै सोरां जोंथ' मा गोसोयै हगार हरबावनांगौ जाखो दिनै औलै जुरिने बिहामजो हाथरखियानोथ' मानो दानो बेफोरबायदि थांनांगौ नोंथ' बेखौ सैखाथारामोनलै ने माया सोरां दालाय मानो बेफोरबायदि बुंबावखो नोंलाय दिनै हाथरखि बिहामजोआलाय जोंखौ नागारनानै थांबाय सोरां नाथाय अब्लाबो नों आंखौसो बेफोरबायदि बुंबावबाय बिस्रा मानसिया जोबनानै थांबाय बेफोरबायदि गाज्रि राव बुंसैना सोरां नों सिगाङावनो गनायना लानायबा बेबायदि जानाय नङामोनबो जानो हागौ ना आङो एथ' बेफोरबायदि जागोन ना सानाखैमोन ना सोरां अब्लाबो आं एसे गाज्रि मोनामोन दा एसे एनियालाय गाज्रि मोनखागोन हेराबानि बिमासो एसे एनियालाय फिसालाखौलाय रागा जोंखागोन आरो दे बेफोरबायदि समावथ' आरो रायलायनो गोसोबो गैला आङो मिथिया सोरां आंनि गोसोआ मानोबा बुंदों मा बुंदों जेरै जे हाथरखि बिहामजोआ जिन्दायैनो दङ आरो खिजानि बियो थैनानै थाङाखै नोंनि मेगनाव मानि गिनाय मा जाबावनांगौ माया दिनै गोसोखौ हमथादो जुरि आब' माथो खालामबावनो बेनोथ' जाहैबाय संसारि माया जायखौ बुजिनाया बिराद गोब्राब औथ' आरो बुजिनायाथ' बिराद गोब्राब औ माया औ हाय खाफाल बिहामजो हाथरखि दाथ' आरो सावनायनि समबो जाबायना माथो खालामबावनो मानसिनि बडि आरो गासैबो जोंहा हाथरखि बिहामजोजोंनो एखे नुथारोबो नालाय बेनोथ' आरो जुरि दाथ' आरो पुलिसफोराबो बेनो बायदि बुंबाय आबा मेहेराबोथ' आरो गाव होनाय मालाखौनो मोनदोंनो बेनोथ' जादोंलै माया जारलाया ना गोसोआनो फोथायनो गोब्राब मोनलायलांबाय आंखौ हनै नायना आबा मेहेरनि हालोदा आबा मेहेर फैदो आबा फैदो जोंनाबो फैना गथ'आबो मा जामारखो
गोथैयाबो दोनबाय थाजालाना सोरां मोनामजोब्बाय दा बेखौनो थाबैनो सावनो खोन्थाबायना औ आबाखौ जेने थेने लांसै र' हाय खाफाल आंनि बिहामजो नों बेफोरबायदि उन्दुनानैसो थाबाय जों मालाबाबोथ' आरो सिखारनो हाखाला दाथ' हाथरखि बिहामजोआबो रावबो गैला जाहैबाय उन सिगांनो जोंनो बिदाय होआबालाय आरो माथोबाव बिदायाव जेबो खमि दोना आङो जुरि गासैबो नायजोबगोन आङो थांनानै थानाय समावलाय माथो हाथरखि बिहामजोखौ एफा अनामोनलाय नोङो नाथाय दा मानसिनि जिउआ जोबनानै थांनायखाय गासैबो नायजोबगोन Something is wrong, Zuri. Feeling something wrong. Very strong feeling. ओइ मेहेर ब्र थौदो बेनिफ्राय मोनथिगौ मेहेर नोंनि थाखाय जोबोद गोब्राब नाथायथ' आरो मा खालामबावनो ना नों बिदि दुखु जाबाय थाबा हाथरखियाबो दुखु मोनफागोन ना मारैथ' बिदि हरखाब जोंखौ नागारनानै थांखो दिनै नों जेरावखि थाया मानो हाथरखि मोजाङैल' थाहैदो दे नों जोंखौ बेसेबांबा दुखु होलांबायलै मिथिला सोर बिदि खालामगोन नोंखौ जोंनिफ्राय बेसेबांबा गोजानाव थांबायना नों दायो ओइ हाथरखि हनै नायहरना नोंनि मेहेरा दा सोर नायनांगौ आंनि फंबायखौ सोर बुजायनांगौ बेखौ दाबोथ' नोंसिनि जुलिया बाखि दंबावोमोन ना मानोलाय बिदि आस'खान्दा नागारनानै थांखो नों जोंखौ गोबां दुखु होलांबायलै नोङो एकदम सहायनो हायो आरोना एसेबां थाबैनो बे संसारनिफ्राय बिदाय लालांबाय आरो नोङो मानो थौदो फंबाय जों बेफोरबायदि दुखु जाब्लाबो आरोथ' जोंखौ नागारनानै थांबायना नोंनि हाथरखिया आंदों आं खोनादोंना नोङो ओइ फंबाय मेहेर दे भायुथि दे मानो बिदि बुंदों नोंसोरलाय ओइ थगायसुलि साला आंखौ थगायलांबाय आरोना नोङो बेनिलाय अराय जिउ थागोन आंजों ओइ थगायसुलि हाथरखि सिरि उन्दुनानै थाबायनो नोङो मोजां बिराद मोजां बा सना बा बिराद मोजां मोनमारथ' आंखौ बेखायनोथ' दायो हारसिं नागारनानै थांबाय ने बा सना बा मा जाखो नोंनि प्रमिसा नंखायलै साला गासिबो मोजां मोनखायाथ' नों आंखौ आइ अखाफोराबो बहाथो थांलायखो फालाय बारा गोजान गोजानाव थांनाङा बुङो आङो आइ बहाथो थांनाय आइ आं नेगासिनोमोन नोंखौनो जोंनाव आलासि फैदों आइयै फै आब' हाबाब बे आब'आना जोंनाव आलासि फैदों आयौ हासो जाखोसै सोर आइ मादै सोरथो जाखो रानि नोङो आरो बहानिफ्राय फैदों मादै आंनि उनाव गोबां गासै मानसिफोरा होसोगासिनो आंखौ दा बेयावनो खारै आं खारनानै नोंसिनि खाथिनि हाबायाव थानाय समावनो नानिखौ लोगो मोनदोंमोन आयौ सोर गाज्रि मानसि बेलाय आरो नोंखौ मानो होसोदों बेखौ आं मिथिला मादै बाथियाथ' अब्ला दे नानि जायखिजाया नों सिख्ला मानसि गाज्रि मानसिनि आखायाव गोग्लैयानो हामबाय दे बाखिखौ उनाव रायलायनोसै नानि थां नों दख'ना गानस्लायहैदो थां मादै आंखौ गाज्रिथ' मोनाखैना मानो गाज्रि मोननो नानि बेफोरबायदि समाव मानसिजों मानसि हेफाजाब होलायाबा लोगोफोर एसे अखा हाबाय नालाय भिडिअ बानायबाय थानाय समावनो बेखायनो भइसआ एसे अखा हानाय बायदि खोनाबाय दे थांदो थां नानि दख'नाल' गानस्लायग्रोदो दा जिरायनानै रायलायनोसै ना खाना आलायसिलाय बेबायदिनो जायखिजाया मानसिखौ मानसि हेफाजाब होलायाबा सोर बेखौ उनाव मोनथिबाय थागोन दे गथ'आथ' नायनायावनो गाज्रि नङा बायदिहाय अब्लाबो दे उनाव रायलायबायनोसै सोंनोसै मोजाङैनो बोरैबाफोर गाज्रि मानसिनि आखायाव गोलैबा मा जागौमोन फालाय हे गसाइ जामायजो आंबो मा बुंबावनो आबौ मेहेरनि दुखुखौ जामायजो आंनि बर'सायाबो आंखौ नागारनानै थांबाय आरो दा नै हाथरखि बिहामजोबो नागारनानै थांबाय मानो मोजां मानसिखौल' थाब थिखोनानै लाङो इसोर नोङो एसेबो अननाय गैयि अन्थाइ बिखा नोङो
बेनोथ'हाय हामानो बेफोरबायदि जोंफोरखौनो लां मानो बेबायदि बैसो जायि एसेबां थांनानै थाबावनांगौखौ बिदि खालामो होमबा सखान्दानो दाबो संसारखौनो नुजेनाखैमोन सिबाय गथ'आ दानो बेफोरबायदि नागारनानै थांनांगौ जाबाय बे बुहुमखौनो बे संसारखौनो मिथिया मा पापनि बेफोरबायदि साजा होखो आंनि आबौ मेहेरखौ जोंफोरखौ मानो लाङा फालाय बेनोथ' जाबायसो ओइ बेबिलै ओइ आबा मा जाखो बेलाय गथ'आलाय आबा दे सिखारदो थुदोथ' आबाथ' थुदोथ' आबा मेहेर हाथरखि बिहामजोखौ सावनायनि समा जाबायना जेरावबो थाङा आंखौबो सावफाना नांगौबा मेहेर हामा आबा सना बिदि बुंनो हामा दे मेहेर सिखारदो दे हामा आबासना बिदि बुंनो बेफोरबायदिनो थुदोथ' आबा हा दे आबा जों दङना औ आरो दे गोजौनिफ्रायनो नाहरदों बियो हाथरखि बिहामजोआबो नोंखौ बिदि दुखु नुबोला बेबो दुखु मोनफागोन ना आबा बिनि आत्मायाबो थुदो आबासना थुदोथ' गोथै सहखौ बेफोरबायदि लाखिबाय थानो हामा नङाना आबा जेराव जोंनो दंजोबो ना दे थुदोथ' आबा सिखारदो दे आंनि साननाय खालामजोबनोसैलै सनालै आब' बे गाज्रि मानसिफ्रा नोंथ' नागिरबाबो मोननाय नंला नायै औ आइ बिसोर गाज्रि मानसिफ्रा नागिरबाबो मोननाय नंला बे आब'खौ मानोथो सुनांगौ बिदि ओइ जारौ औ मादै दाथ' बिसोरबा सोर जाखोमोनबा नोंखौ जोंहा बेफोरबायदि होसोनाय बिसोरो मानसिफ्राथ' एकदम मोजां नंखाया जानांगौ ने नाथाय हजों न'आव थांनोमोन आङो मादै बिसिनिफ्रायनो खारदोंमोन आङो आरो बिसोरनो आंखौ बेवहायनो संफिनबावबाय अब्लाथ' बिसोरो नोंखौ होसोबायसो थाखानाय ने रानि जायखिजाया साननैसोखौ नों जोंहानावनो बेयावनो थाथ'दो रानि ओमफ्रायथ' ओरैबायदि जाबाय मादै आं फन हरनोबो लास्टनि नाम्बारखौनो गोसोआव गैया आयै आंनावबो फनानो गैया अब्लाबो आंनि सासे बिनानाव जानायनाव दङ मबाइला बिनि जोंहा हरनायबालाय हरनाय जागौमोन देनाय नानि नों हायोब्ला एसे मोजां गोसोखांनाय आं नाजानायगोन र' नाम्बारखौबा थुसिन थुलाबायनानै हरबा नांगोनसो नामा 9थाल' गोसोआव दङ आङो बे मोननै नाम्बारखौनो बावबाय दा जोंनाबो जायगाया आन्दो जायो नालाय न'फोराबो बांद्राय गैलाय लाङा बिथिं नों जेब्लासिम गोसो अब्लासिम जोंनावनो थानो हागोन रानि मिन्थिबाय जेबो गिनो नाङा दे जागोन मादै बेवहायबो नै जोङो बिमा फिसा सानैल' थायोना दाथ' नोंनि दुखुखौ खोनानानै आंबो गोसोआव जोबोद गाज्रि मोनफाबायहाय नानि आंखौ सोरबा फाव फान्दायनानैसो बेबायदि खालामदों जानांगौ मादै नङाब्ला बिसोर गाज्रि मानसिफ्रा आंखौ मानो बिदि होसोबाय थागौमोन औ बिदिनो जाखागोन हानायमानिखौ आंबो नोंखौ हेफाजाब होगोन नों सिरिल' बेवहायनो एकदम थाथ'थारदो नङाब्ला बिसोर आरो नोंखौ नागिरफिननायगोन ना नानि न'खराव हजों खबर हराखौ मानि सिरि थाथ'थारदो नों बेयावनो उनफोराव माबा मोनसे जासिगोन बियो दाथ' नोंखौ हारसिं हगार हरब्लाबो बिसोर आरो होसोफिनलायगोन ना हा बेफोरबायदि बैसोआवलाय मानिथो एसे सुथुर ओंखारखो नोंनिया नानि आं माबोरै मा होनना फोरमायबावगोन मादै मानोना आंनो दा गावनो मिथिया आंखौ सोर एसेबां गाज्रि नोजोर होखो आरो मानि थाखाय आंथ' रावनिबो जेबो गाज्रिखौनो सानफेरा अब्ला बिसोर आंखौ मानो बिदि होसोबाय थाखो आं जेबोखौनो मिथिया हरखाबैनो आंखौ बेबायदि लाबोदों बिसोरो आरोथ' जेन थेन खारबाय आङो बिसोरनिफ्राय आरो दा लोगो मोनफिनबावबाय दे बारा सिन्था खालामनो नांला नोङो आं एसे जानायनि जगार खालामहैनो दे दसे जिरायथ' नों बेयावनो जोबोर साबायखर थाबाय मादै आंनि जाथायखौ खोनानानै नोंजों आंखौ बेवहाय साननैसो थाथ'नो होबाय दे बेफोरखौ जेबो साननो नांला नानि दा जुदि नों बोरैबा बिसिनि गाज्रि आखायाव गोलैयोमोनबा मा जागौमोन ओमफ्राय मा जायगा होनदोंमोनलाय मादै बेखौ सनापुरि होनना बुङो दे दसे जिरायथ' सनापुरि आयुलै आं थांनांगौमोन न'आव ओमफ्राय आं बहा फैनांगौ जाबाय दिनै एसेबां आंखौ सोर बिदि खालामखो मानो बिसोर आंखौ होसोबाय थादों नाथाय मेहेरनिसिम सौहैथारगोन आङो थांथारगोन आं मेहेर नोंनिसिम
जायखिजाया बे साननैसोखौ आङो बे मादै लाहानावनो थाथ'नोसैदां मानो होनबा आं ओंखारनाय लोगो लोगो बिसोर आंखौ बिदि होसोफिनदों दानो थांब्लाथ' आरो बिसोर होसोबावगोन ना दसे सिरि थाथ'नोसै आङो ओमफ्राय सम मोनब्लानो ओंखारलांनोसै बेनिफ्राय नंखायलै सना नों आंखौ थगायदोंसोमोनब्रा नोंलाय आंखौ माबोरै हारसिं गालांनो हानांगौ जाखो दिनै ओइ सनालै नोंनोथ' आंखौ खुसि थानो फोरोंदोंमोन ना मिनिनो फोरोंदोंमोन मानो लांफिनजोबखो नोङो दायो मा थगायसुलैलै नोङो फोथाय खेबस' बेनिख्रुइबो बांसिन नोंखौ आं जोथोनै लाखिनो हायासै नोंखौ माबोरै थाबावनांगौलै आङो दिनै नों खामनानै हांगार जालांबाय बेवहाय आंनि बिखायानो खामजोब्बायना बबे गोसोजों बावगारनांगौलै आं नोंखौ बेबिलै आबा मेहेर आंथ' आरो मा बुंबावनो नोंखौ दे जियानो जा नै बारहुंखा बारनोसै थ'दोथ' आबा न' सिङाव थ'दो मिन्थिगौ नोंनि दुखुआ आरोथ' खम जाखानाय नंला अब्लाबो जियानो जा थांनानै थानो नाजादो आबा नोंनि गोसोखौ हमथादो आबा जोंनि हाथरखि बिहामजोआ जेरावखि थाया मानो मोजाङै मोजां सोरगोआव लोगोसेनि जायगा मोनथोंसै आबा मेहेर खोनादोंना आं मा बुंदो आंनो बेयाव दङ अब्ला बेलाय मारै सोरगोआव थांखोलै आं बेफोरबायदि नायनो हालालै आंथ' नोंखौ बुजायनोबो हाला आबा आं माबोरै बुंबावगोन नोंनि जिउखौ समानो दिनै आंनिखौनोथ' लांमोन ना बहा मोनबावगोनलै आं नोंखौ सना बहा मोनबावगोन आं नोंखौ दानाथ' आंखौ नायनो थाखायबो रावबो गैला आंनि गासैबो नोंनोथ'मोन ना दा नायनाय ओमफ्रायो साला नोंनो गैलाना दिनै आंजों नोंनि मेहेरखौ नागारनानै थांबायना नाथाय नों दुखु दाजादे सना नोंनि मेहेरा नोंखौ माब्लाबाबो बावनानै थाङा नोंजों लोगो हमनो बेवहायनो फैबाय थागोन आङो ओमफ्रायथ' आंबो मिन्थिखागौ नोंबो आंखौ खोनादोंना नोंथ' आंखौ नुदोंना बेबि बोरैथोरा साना फाजा लायनो थांनायानो दाबो सफैलाना ओइ लकेसनाबो मा गोथैबारियावसो लाबावो हाबाब सोर जाखो बिलाय बेबो जौ लोंनो फैदों जोंबायदि गोथैबारियाव गोगोम लोगो मोनलायबायलै भाइ मा नोंबो मा नामा ओइ फंबाय सोर जाखो नोंलाय ना नोंबो जौ लोंनो फैदों गावनो फैखाबाय आंनि हाथरखियानो गैला जेराव नोंलाय मानोथो थाबावनो एकदम पारफेक्ट जायगायावनो फैबाय नोंखौबो गोजौआवनो फाथायहरसै आङो